फिनिसिं नै जाहां जाहां फिनिसिं। जाखाबाय एबार। जाबायानो कमप्लिट डिजाइन खालामदों। दस्रा होबावलायनोसै आङो आंहा बिराद मोजां जाखाबाय नै। आंहाबो फट' थिखांनांगोन ना बिराद साफा नुबाय। वाव, मोजां मोनबायहाय। आं होबावलायनोसै। नोंना नै मालाय मेदामा जोंना केक बानायदों। बोरायनोसो बानायहरदों नामा बेबो मालाय बिराद मोजां बानायनो रोंनो। नै बिथिं मोनसे बानायदों, बेखौ आं लांगोन, आनै बानायदों बेखौ। आनैया बानायदों। हख'नायानो बारा नामा? ओमफ्राय नैखौ होगोन ना होला? बेखौ होला होगोन ला जाजागोन माथो बे। जानांसिगोन। दुगिखाहाय केक बानायनो मोननानै आंखौ दां होबावा देन्जारसो। हारसिं हारसिं बानायनाय जायाना। आं बानायनो नागिरदोंमोन। बे दैखौ आंखौ दां होआ। आखाइ सुनो। जाबाय नोंना माथो। फिनिसिङा मोजां जायाखै। एसे स्लिम बानायबाव नङाबा आखिदो। ओइ जाबाय मोजांसिन दं माथो। सुनो नामा बेखौ? मानो बेहाय सुनांलाहाय मिनिखाखा जायो। जेबो नङा। दे खालामदो। आंना मिस गुफुर जागोन नालाय फोनांनो हानाय नङा आरो। बेना मालाय बिदिनोखा कालार होनोनो मालाय बिदि फाख्रा सिख्रा। बिदिनोखा जासिगोन। मडेलानो बेना। नायलाय आं खायलें जादों होनखादोंमोन दहायनो। ए नै आनैना मालाय जा स्लिम जाखाबाय। बेहा मालाय बानायबाय थाग्रा नालाय ओंखायनो दसेनो हाखायो मालाय। स्लिम जाहांबाय दा। नैखौ जाबाय आग्लायनायखौ। एसे बानायबाय। ओइ नोङो नैबेखि ओइ नैबेखि खालाम नै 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 इथिं इथिं। ओइ नै। लानाया जायाखै ना? खना दं जि इथिंजाय। अ अ समान नङा माबाया। दहाय सुनानै होफैदोंमोन दा। औ बै माबाफोर। थाथोंसै। नै बानायखानाय दङ डिजाइनल' खालामाखै आरो ना। बेयावबो बेयावबो दं नै। बे केकखौ लगायना जागोन ना? माबा क्रिमखौ। बानायफिनखाथारनांगौ जायो। गावहा रोङा दांहोबावा ओमफ्राय आंनो बिरादथार। होमबाबो आं रोंखागोन दे बानायाखैसो। आं बानांसो बानानैसो बानायखायाखै। जाबाय दे होमबालाय। बिथिं बारा थांबाय आरो। जाबाय। बिबारा जानला मोनलाखाहाय। बेखौलाय मा खालामगोन? बेखौ एरख'नांलाहाय दोनदो। गाज्रि फाज्रि लाङो नामा? नाम जाथारगोन ना? ओइ बेखौनो दोनथ'। होमबाबो ब्रा। आं थेवबो आं फरमुलाखौ खोन्थाना होगोन। गिदिर गिदिर जाथारो माथो होनबा। गिदिर गिदिर जायो माथो। आंखौसो थारमाने मैया बैहाय गोमोखौ होदो एबार बे साइडआव। मोनसे मोनसे खालामखागोन। जायो। जाबाय। आंहा नायो मोजां मोजां नङा इयो। हैद जाबाय एसे गेसेंबाबो जायो। एसे लांबावनांगौमोन। जाब जाबद्राय जादोंमोन। मिलायहैनो थान जायोना। नुवाखै। जाबाय दे। मोजां नुवाखै। खालामसै आं लास्टखौ। दिनै बानायखांबाय मालाय। ओमफ्राय जाबाय मालाय। लिरग्राया अबे? वाव। लिरग्राया? लिरग्राया मोजां नङा र' आं बानायदों। बे दा बानायगोन। इयो नै इयो बोरैबा गुरजिथार सिङाव नै जायाखै। कारेन्ट गैला। ए संबाय बियो होनदोंमोन आं। जुनुनिखौ। ओमफ्राय सोरनि? गियान। गियान। गियान लाखाबालाय जागोन। YAN दे। जि र' दे। र' र' माबायाव बिदि। नोंनि सानैनि लेब्रा गियान जाबाय। प्रभा। ए प्रभा आं बावबाय थायो। आरो सिसो जादों दे प्र जायाखै। र' आखाया थोर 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 मावदों, आखाया थोर थोर मावनाया जाला। ओइ बिदिखौबो बुं। गोसोबासो। सासे गाखो। ए ए दं। ए। हा। हाजो गाखोलांबाय होनदों आरो। ओंखारलांफिनदोंसो हाजोनिफ्राय। पि। ओंखायनो लिरा आखाइ मावो ना आंना। प्रभा ए जादों दा खथ' मोजां जादों। जोंथ' बिदिखौनो लिरनो रोंबावनायसो नङा, आंथ' रोंखाया। लिरफेरानो बायो। बिनालि गियान प्रभा जाबाय दा खथ' मोजां। दे समान खालामदो। आखायाथ' सनोखै नालाय। दे, र' जा मोजां बानाय। नैखौ नाय ओरैसो नैबे। ओमफ्राय मा ओरै बेखौ फुलासिगोन नामा? जालांबाय। आदसा दे दे। ला। दे। ला हो। बोना हो, बोना हो। औ बिउटिफुल नुबाय दे, दासो मोजां नुमारदोंहाय। दहाय मादिबा नुमारदोंमोन ना? प्लेनद्राय नुदोंमोन आरो। ओइयाव एसे गुफुर जाबाय, हबाव हबाव एसे जाबावगोन नैबेहाय नैबे नैबे। मानो ओमफ्राय फुख्लायखो, ओमफ्राय मानो हानफिनखोथाय? बेनो जायोमोन दहायनो। गेजेराव थादोंना इयो। जाबाय दा, एसे गोजौआव नांबावगौसोमोन। ओइ नै नै एसे लाफिननायलाय। हाबा। जों मोजां बानायखाबाय नै मालाय बिबैया फिसौफोरनि नामाव केक बानायना हरनो नागिरदों। केक बानायनायाव मुखुबथार मालाय नै। दासो जादों। मा मा नाम लिरखो? आरो राजिब एन्ड लाइस्रि। जाबायहाय। नै मालाय जाहांबाय रेडि, बेहा कमप्लिट जाबायना? एसे मादिबा जाबाय ना? हा? एसे जेनेबा बैयो बियो? गोदान होफिननाय जाबाय नालाय, ओंखायनो एसे माबा जाबाय। नङाहाय, जिजोंसो फुवानो थिनदोंमोन नोंखौ। अ, बिजों खावनो। बे नांलाबाबो जेबो नङा। जेरै नङा। नङानो। ओहो, सिङाव बिदियाव माबाखौ। हा गिदिरमोन आरो दाथि। दाबथिनो नोंना थारमाने। जेबो नङा। नै बेजों बानायनोसै नामा आङो नांलायनानै। बिराद साइस बानायखाबायहाय नै, नायलाय लोगोफोर, सेस कालार चेन्ज खालामजोब्बाय बियो, गोदान बानायफिनसैनो पसन्द जायासै जाहैबाय। होद, जाबाय जाबाय थाथारो बेखौनो देन। माया? फिनिसिं नै जाहां जाहां फिनिसिं। जाखाबाय एबार। जाबायानो कमप्लिट। आंना डिजाइन खालामदों। दसथासो जाबावलायनोसै आङो, आंहाबो बिराद मोजां जाखाबाय नै। आंहाबो फट' थिखांनांगोन बिराद साफांबाय। वाव, मोजां मोनबायहाय। आंनि मबाइलाव दंखायो। नोंना थाबबाय नै दाबो जाहां जाहां। जाहांबाय। आयौ, माबा बेन्दों माबाया। जाथ'वाखै नै बेना कमप्लिट नैबे जाबाय। बख'दो नै जा केकखौ लाबोबाय आरो ओइलाय र' आब'मोन फैगोन र' र' फै दे। Happy birthday Gian, happy birthday Binali. Binali, Binali, ice cream. गिजानाय सिंगोर। आब'नो दौदो, आब'नोबो दौदो। आंलाय दौआ। बे हानानै आइसक्रिम गोरलै ओमफ्राय फैबाय आइसक्रिम फिसा। बेखौ आं गोथाव ना? दे। गोथाव दा? बेबो नुबाय मालाय हनै। आनैनोबो आनैनोबो बे आनैनोबो। गावहासो सोंखाव। दे। बे आनैनो। दे। आनै केक लाबोग्रानो। लाबोदों। आनैनो आनैनो। दे। आइनोबो दौदो आइनोबो। आइनोबो। गावहाबो हानो रोङाखै हनै। आनै आइनो आइनो आइनो। आइनो दौदो दे। बुरजा दौ दे बुरजा। दे। दे लादो लादो। बैखौ। बेखौ गोदासै मा। दे। दे आइनो दौनोबो रोङा। ऐ गावहा। गोथावथारला। ए आयौ गोदाया। जाम्बा। मिनिनानै दाय जादों। आनैलाय आनैनोबो दौदो। आनैनो दौदो। आनैनो। ए जौ। दे हर हर आं जानोसै दे। दे खुगायाव दे दे। खादैबा। र'। गिदिरसिम हायाखैनो। नाय नाय। गियान ए बैयो। माबा। जानो बे जाजाना जाजाया? जाजायो बे जाजायो जाजायो। नङा नै थिनदों। ए जाजायो। जाजायो होनदां। गासिबो माबा गोजा सिनिनि गोजा। र' फोनोसै। दे। उख्रुबदोंब्रा। बे ओरैनो देलायहोखानाय गोदै सिनिनि होखानाय। नै जोंहा खामानि मावगासिनो मिस्ट्रिफोर। ओइ गारि दोनदोंमोन सालायदों। न'आव मोनफैबाय दिनैसो गफुरनिफ्राय। नाम लिरना हरजोबदो। जानोसै दाना। बिराद गोथावखा। सापुरिनि।